BPF जिर' जानायनि मुसलपुर समस्थिया देरहानायनि दिनै मुसलपुराव बिराद मोनसे मोजां थासारि जोंहा दिनै जानानै थांबाय खारन बे दिनखौनो जोङो थांनाय 3 बोसोरगारि जों नेबाय थादोंमोन मानोना BPF दोलोआ दिनै मेदाघाट होननाय जायगायाव जिबायदि किडनी फेल जानाय मानसि हार्ट एटेक जाखानाय मानसि प्रेसार स्ट्रोकआव जाखानाय मानसि गावनि हिन्जावजों लोगोसे गावनि हिन्जावनि बिनानाव बिबथै आदै मादै गासिबखौबो थालामारि होजोबलायनानै प्रत्येक न'खराव गंसे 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 गारि होनानै आरो लोगोसे 2000 कोटी रां होनानै जिबायदि मोनसे भटिं खालामनायनि मोनसे सेन्टार मेदाघाटखौ बानायदोंमोन अर्थात दिनैनि दिनाव मुसलपुराव मोनसे भटिं जानानै थांखांबाय बेखौ फ्रि फल भटिं होननानै जों बुंदों 2025 सनाव जिहेतु BTC इलेक्शन दङ BTR इलेक्शन बेवहाय बिथांमोना बेसे भट मोनमारगोन दिनै बिथांमोना टेस्ट खालामदोंमोन गमामायैनो दिहिरा बागानपारा आरो खख्लाबारि गासैबो ब्लकनिफ्राय मानसि जरायजोबनानै बिथांमोना बेयाव दिनै 3,000 आरो 3,500 गेजेराव मानसि गेदारिं खालामदों खारन दिनै बिथांमोना मेदाघाटआव खुनु गेदारिं खालामाखै खुनु जयनिं प्रग्राम खालामाखै बिथांमोना मुसलपुर समस्थिनि खाना खुजा सिंस्रि बायनाय किडनी गैयि मेगन गैयि बिब' बिनानाव बिथौ गुवाहाटीयाव फरायनो थानाय क'क्राझाराव फरायनो थानाय सिख्लाफोरखौ सेंग्राफोरखौ बुथुमजोबनानै मोनसे माने भटिं मोनसे पलिसि लादोंमोन आरो बे भटिंआव मुसलपुराव खालि 1600ता भट मोनदों बेनिफ्राय आरो बुंनांगौ जोंहा जेबो गैलिया आरो मुसलपुर समस्थिनिफ्राय जोंना काउन्टिं सोलिदों जोङो मोनदों मा दिनैनि दिनाव 1600 भट बिथांमोना 1600 भट मुसलपुर समस्थियाव दिनै मेदाघाटआव ज' जानानै थुनो हादों बेखायनो दिनै मुसलपुर समस्थियाव बिराद फुर्ति मोनसे परिबेस दिनै बमा गावनाय खामानि सोलिगासिनो दं गाबोनो 20थानिबो बारा बोरमा आरो अमा बुथारनानै फुर्ति खाना जानायनि प्रग्राम जोंहा दङ मानोना अलरेडि जों मिथिखाबाय मुसलपुर समस्थियाव फैगोन BTC इलेक्शनहालागै एकदमबारे जिर' BPF गैमारथाला जासिगोन बे खाटां जाना फैदों बेखायनो जोङो दिनै BTRनि गासैबो UPPLजों दिनैनि जि मोनसे मोजां दिन जोंहा मुसलपुर समस्ति हिसाबै बेखौ शेयार खालामनो बयजोंबो रानफानो थाखाय नोंथांमोननि मिडियाखौ दिनै जों बेवहाय लिंहरदों राकेश ब्रह्मआ मालाबाबो गाज्रि भाषा रायलाया आरो राकेश ब्रह्मआ मालाबाबो नंखाय खोथा बुङा राकेश ब्रह्मआ जेखौ सैथो बेखौ बुङो राकेश ब्रह्मआ दिनैसिम जेसेबां बुरजा खामानि मावबोदों गावनि खोथाखौ खोथा महर होनानै रायजोफोरजों आं मावबोदों आरो दिनै मुसलपुरनि रायजो राजाया आंखौ बिदा फंबाय गावनि फिसाला बायदि अनो बे बार बे सान्दुं बे अखाया मुसलपुर समस्थिनिया गोलोमदैया बे गासिबो आंजों लोब्बा दंजोबो गतिके खाम्फा बरगयारि जायखौ जोङो बार बुंबाय थाखादों BTRनि बेदर गेसाव साप्लाय होग्रानि राजा बे खाम्फा बरगयारिया दिनै जे मुसलपुराव फैनानै आगान होफैबाय आसलते मुसलपुराव बबेबा दखरसे जायगाखौ बियो सुहासो खालामनानै गालांबाय आरो बेखौ जों गाबोन सुस्रांजोबनायनि खामानिखौ जोंनो मावगोन जिहेतु जोङो बिराद शान्ति प्रिय मानसि जिहेतु जोङो मुसलपुर समस्ति हिसाबै बा UPPL हिसाबै जों जिहेतु गोग्गो गोथार गोथौ सिन्ताजों सैथो सिन्ताजों जोङो बे रायजोफोरखौ बेंगासिनो दङ बेखायनो खाम्फा बरगयारिया फैगौ समाव आंनिल' बेला नङा प्रमद बर' बिथां सारखौ जि रोखोमनि गाज्रि खोथा बुंनानै माने समाजनि गेजेराव गाज्रि बेफ्रुहोदों गतिके बिथाङा जे बाक्सायाव स्पेसियेलि बाक्सायाव बेसेबांबा गिदिर हांसोनि दाउदैया बिनि आखायाव गोलैनो थांगासिनो दङ बे खोथाया सैथो आरो बिथांमोना बहुत बुथ्रा दिनैनि दिनाव रायलायनांगौ जेबो गैलिया BPFआ मोनसे समाव मोनसे BPF होनना बुङोमोन दिनैनि दिनाव मुसलपुराव मोनथाम BPF ओरैनो सोलिखानानै दङ मोनथाम BPF बे जाहैबाय H सासेया जाहैबाय R सासेया जाहैबाय A आरो बिराद थाबनो मोनसे ग्रुपआ आरो C जानो थांगासिनो दङ थ' बेबायदि गावजों गाव थासारि गैथारि मोनसे दोलोआ दिनैनि दिनाव सोरबा राकेश ब्रह्म सोरबा प्रमद बर' सारखौ माने सोमखारिनो हानाय बिसोरनाव जेबो थासारि गैलिया फैगौ 2025 सनाव BPFआ एखेबारे मुसलपुर समस्थिनिफ्राय दाउदैया मोनगोना दिनैनो सियर बिथाङा सासे जाम्बा मानसि आरो बिथाङा हयथ' बेबायदि नलेज बिथाङा गैया खारन मोनसे समाव बिथाङा हाग्रायाव बबे हाग्रायाव बेसेबां माने रां खामायनो हायो बबे गलाखौ हाबा बेसेबां थाखानि टेक्स बिथाङा लायो बेफोरनो बिथांनि हिसाब दङ खारन प्रमद बर' बिथांनि सरकार फैखांनायनि उनाव
जों लामानि बेलायाव दिनैहालागै 900 किल'मिटार जों लामा मावदों जोंनि मसलपुरावनो देक देक बेसेबांबा गिदिर जोंनाव ब्रिज बानायनाय रेकर्ड दं बेखौ जों बोरिमाखा सिंग्रा होनो आरो बे जाम्बा मानसिनि सोंनायनि फिननायखौ जोंहा बुंनांगौ गैया मोनसेल' खोथा फैगौ 5 बोसोरनि गेजेराव बिटिआरआ मोनसे समायना रमायना बिटिआर मालाय हादोरजों रुजुजानाय बिटिआर जानो थांगासिनो दङ बे खोथाखौ बे जाम्बा माखासेया बे जौ लोंथुमनानै ज' जानानै गाज्रि खोथा रायलायग्रा बे मोनसे पार्टिया जेबो बेफोरजों लोब्बा गैया बे खोथाखौ आं नोंसोरनो जोंनि बिटिआरनि रायजोनो आं दिनै फोरमायना होनाय जायो हाग्रामा बायदि जाम्बानि मानसिनि खोथाखौ जों फिननाय होनांगौ जेबो खोथा गैया खारन 2025 सनाव बिफिबानो थाया दिनै मसलपुराव 0 गाबोन चिराङाव 0 संफोर क'क्राझाराव 0 सार' फाले 0 दाउदैनि बिगोमाया हाग्रामा महिलायानो जानो थांगासिनो दङ आरो बिथाङा सम थानायावनो जुदि इउपिपिएल दोलोआव जुदि बिथाङा फैयोबा हयथ' बिथांखौ जों इसेबाबो बबेबा फेरलेब खना जायागौबा आगानसे जायगा जों होनानै दोननो हागौ बे खोथाखौ आं बिथांनोसो फोरमायना होयो आरोखि डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस